बैसो नङा एसे दावखोबाव जोंहानि आदामोननि गय बागान बेयो नै आदा गेदेर बेयावनो फैदों लोगोफोर गेदेर नङा गय बागाना गिदिरथार नालाय फैबाय लोगोफोर जाहानि बिदा बिबाजैनाव उइ मोनफैबाय जोंबो बेयावनो सायाव हेलौ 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 सफैबाय बोरमाफ्राबो जाहानि बिदा बिबाजै न'आ औ बेयाव थाबोदों जों फार्मासियाव आदामोननि न'आ ओरै बाख्रि दं लोगोफोर थेलेलेबनो नै साहानि न' ओरै सानजा खोला सोनाब ओइ लांथिया बिरसो नामा नोंलाय आथिं सुनानै लानि साहा बाजैया गोग्लैदोंमोन लोगोफोर नै बेवहायनो गोग्लैदों जाहैदों माबानानै दाखालि अखा हाबाय थानायाव आथिं सुनायाव बाहायनो गोग्लैदों बेखौ नायफैदों जोङो अखा हाबाय थानायाव लिमोनला जायगाया लिमोनलामोन नालाय बे साइडआवनो गोलैदों जाहैबाय हाबनि लोगोफोर साखिगोनसै आं मैसो बेदरखौ एकदम साहा फुदुंनाय नेबला मैसो बेदर जानो लुबैनाया जागोन आं सफैनाय लोगो लोगो मा जागोन आङो मैसो बेदरखौ साखिग्रोनोसै जों जे न'खराव फैदों बिस्रानाव खख'आ फिथाइ दं नै लोगोफोर नै गोमोन गोमोन दङ बोरो नुवाखैना नोंसोर नै खख'आ फिथाइ बेयो खख'आ दंबावो लोगोफोर देखायनि आङो नै फिथाइफ्रा नै मोदोमफुल बायदि मोदोमफुल फिथाइ बादि नै बिराद दामनो बेयो आरो सिङाव मेरला फिथाइ दङ है नै बिराद थाखा आरोना बियो खख'आ फिथाइया केकनि चक्लेटआ बेखौ बानायो जाहैबाय आरो सोरबाफोर बागान बानाय लोगोफोर फाइनालि लोगोफोरनाव सफैबाय जोङो दानिया जों मा मा लाबोदों बिदानिफ्राय नायलांदो खोन्थालांनि लोगोफोर नै सासे फिथाइखौ जारौ जारौ नुनानै बिराद जानो लुबैबाय नोहरलाय मा थाइनैबो दैखोदो नै मा फिथाइ बे लोगोफोर आं दहाय नोंथांमोननो खोन्थाखादोंना खख'आ फिथाइ बेसेबा जारौ जारौ दे मा मा लाबोदों मा खोन्थादो आङो नोंसोरनो ओइ फिथाइया खोन्थादो ओइयो मनानि फिथाइया खोन्थादो मा मा फिथाइ मा बियो नारेंगल ने ओइ मा नारें होनो बेखौ हा फिफा मिथामुरि नङा नारें नामखौनो मोनथिला नै बेयो जाहैबाय जोंहानि आदानि फिसाजो गामियाव हाबा जादोंना बिस्रानि बियो ओमफ्राय बुरजा दङ नै बुरजा दं ओमफ्राय खुमब्रा फिथाइ हरदों जोंहानि आदाया नै रायजोफोर नै खुमब्रा फिथाइ हरदों आरो मा मा दङ नै बिसिनियाव बिराद माबा थायो दे लोगोफोर मा होनो मा थारुनथाय बेयो फिथा थारुनदां बेयो नै बेथ' आबर नङा लोगोफोरना नै फिथा थारुन बेखौ लाबोबाय खुमब्रा फिथाइ नारें खख'आ फिथाइ लोगोआव मेथाइ बायनानै लाबोदों नै लोगोफोर खांख्लाबादायाव मालपुवा ना मा होनो मालपुवा आरो बेजों लोगोसे मा लाबोबावदों नारिकल बेबो जोंहानि आदानि फिसाजो गामियाव हाबा जादोंना बिस्रानि आरो मा मा दंबावो लोगोसे नै मैसो बेदर आङो मैसो बेदर मोनजाहैदोंना बेखायनो मैसो बेदर लाबोबाय नै लोगोफोर मैसो बेदर एसेल' लाबोदों मानसिफ्राबो बारा गैखायाना आरो बेजों लोगोसे मा मा दं बे खेंनाय नै जोंहा
गय हरदों नै आदानि फिसाजो नै गय हरदों आरो नै मामा दङ जोंहा आदाया खालु खाला बेसेबा बारि खनानिफ्राय मा हरलाय मा खोन्थाहरलाय मा हरदों नै मा होनो पटल गोखैनो बियो पटल गोखै बेसेबा बिस्रा बिनानावा गोबावजों खनसे थाङो नालाय बारि खनायाव थांनानैहाय बिस्रा नै खालु खाला मा मोनगोन मा मोना बिनानावनो आजां गाजां आरो बेजों लोगोसे नै मोदोमफुल फिथाइ लोगोफोर बेखौ थाइनासि ना माबासो होनोदां थाइनासि होनोहाय लोगोफोर नै जोंहा आदाया हरदों अमा बेदरजों जाहै होननानै पटल गोखै होनोनो आं खनसे खालिबो टाउनाव लाबोनानै जाखांबाय गोथाव मोनदों आङो अमा बेदरजों पटल गोखै जानि बाजैखौ खोन्थानाय जायासै आं लोगोफोर आं थांनायनि खारनानो जाहैबाय बाजैया आखाइ बायदोंमोन ना बेखौ नायदों आरो ना गोबावसै बेनोसै लोगोफोर बिदिब्ला आदा आरो आदानि फिसाजो गासैखौबो हरनायनि थाखाय थेंकिउसै गोजोननाय थाबाय नै हाबलांबाय सासे थेंकिउसै हरनायनि थाखाय बेसेयावनो गामियाव थांबाथाय बुलुन बुसि मा मोनबोयोना लोगोफोर आयै गोथाव जाथारगोनदां अमा बेदरजों दाउ लकेलजों जानोसै लोगोफोर गाबोन बेनोसै